चिरां जिल्लानि लावख्रिगुरि गामियाव थानाय रैखाथि बादायाव रायजो राजाफोरनो जाग्रा मुवा बेसादफोरखौ राननानै होदों। दैबानाजों भुगिनांनानै रैखाथि बादायाव थानांनाय गंनै गामिनि गासै मोन 66 नखरफोरनो जाग्रा मुवाफोरखौ राननानै होयो चिरां जिल्ला बिपिएफआ। दिनै चिरां जिल्ला देवस्रि बिसिडिसिनि सिङाव गोग्लैनाय लावख्रिगुरि गामियाव जुब जुब अखा हानायनि जाहोनाव भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय निज्ला दैमानि लोमसावनाया थागिबिफोरखौ हालाय हाफाय खालामदों। बे दुखु दाहानि थासारिखौनो खौरां लाहैनो थाखाय दिनै चिरां जिल्ला बिपिएफ दोलोआ रैखाथि बादायाव थांनानै जाग्रा बेसादफोरखौ राननानै होदों। दैबानाजों भुगिनांनाय रायजो राजाफोरनो माइरं, दालि, थाव आरो मुलि बायदि मुवा बेसादफोरखौ राननानै होयो। बे गामियाव बोसोरफ्रोमबो दैबाना जानायखौ होबथानो थाखाय सरकारखौ राहा लानो खावलायदों बिपिएफआ। जे नैबे गामिया दैबाना जाबाय थायो बोसोरफ्रामबो, नोंथांमोना जे फिसाबाबो मदद होदों, मा बुंलांनो सानो? गिबियाव नोंथांमोननि चेनेलनिसिम गिबि गिबि जों चिरां ब्लकनि जानानै आङो गाहाम हामलायथि बावबाय आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो लुबैदों, बे मोनसे प्राकृतिक दुर्जग। दा बिनि गेजेराव आङो जायफ्रा एफेक्टेड जानाय फेमिलिफोर, बिथांमोननि फेमिलिनिसिम दोलोनि जानानै गाहाम हामलायथि बावदों। बिसोरो खस्थ'जों बेहाय भुगिनानै दङ। दा जोङो फिसा मोनसे रिलिफ मेटेरियेल्स ओरैनो लाबोदों, माइरं, मुलि, बिस्कुट, दैफोर एसे लाबोदों, दालिफोर, बेखिनिखौ जोङो साहाय्य खालामदों। बांसिनै आङो खावलायगोन, दिनै जोंहा सरखार दं हिसाबै सरखारा जाहाथे अति सिघे गोख्रैनो बेबस्था खालामो, बे खस्थ' मोननाय न'खरफोरनिसिम रिलिफ मेटेरियेल्सफोर एसे होफैनांगौ आरो नायफैनांगौ आरो बेबस्था खालामनांगौ। आरो बे प्राकृतिक दुर्जगा जोङो मिथिगौ फैलायदोंमोन, प्रेसिडेन्ट दानि हिमन्त बिश्व शर्मा सारा बेहाय नायनानै थांदों। बियो थार सत्तेव माने दासिमाव बेनि मोनसे गोजोर बेबस्था गैया। बेखायनो आसा खालामदों दानि सरकारा माबा मोनसे नायफैनानै बेखौ थिरांथा खालामनानै होगोन होननानै आङो आर'ज खालामदों। फ्राय बे जाबाय थायो, दिनैसिमबो माबायाखै आरो राहा लानो आरो मा बुंनो सानो? बेखौनो आं खावलायगोन गोख्रोङै, जाहाथे रुलिं सरकारा बेहाय आखाइ दं हिसाबै, पावार दं हिसाबै, स्टेट सरकारजों रायलायनानै बेखौ पारमानेन्टलि सलुसन खालामनो बेबस्था लानांगौ होननानै आङो दाबिनाय थाबाय। बेसेबांसो फेमिलि दङ? दा मोनथिनायाव बेहाय माखासेफ्रा थाफैजोबाखै, खिन्थु जायफोर थाफैदों बियो 66 न'खर बिदि दङ होननानै आङो खोनादों। इनक्लुडिं माने बाहाय आदिबासि फेमिलिफोरबो दङ नय घरसो, बेखौ जोङो मिथिनो मोन्दों। ओंखायनो आं आसा खालामदों बे गासैबो फेमिलिफोरनि सायाव जाहाथे सरकारा नोजोर होयो, बेखौनो आं खावलायबाय थाबाय। जोंनि नैबे लावख्रिगुरि ओरैनो दानि प्राकृतिक दैनि नाख्रेबनायाव जि दिनै जोंहा बिपिएफ दोलोनिफ्राय माखासे जोंनो अनसुंथाइ जानाय खायद' होफैदों, बेखौ जोङो खुब गोजोननाय मोनदों। मानोना जोंनि नैबे गासै न'खर बायदि नाख्रेबनाय बा दैजों इनाय खालामजानायखौ सुफुंफैनायनि थाखाय दा जोंहा बेवहाय गोजोननाय दं आरो आसा खालामो जोङो बेबायदिनो जाहाथे फैबाय थानाय समाव बे नुजाथिनाय अलखदफोर जायोबा बेबायदिनो फैनानै जों रायजो राजाफोरखौ अनफैगोन। आं बेखिनिखौ खावलायहरबावदों। मानोना जोङो गामियारि हिसाबै गुबुन माखासे सोर सोरबायदिखौ आथिं हमैबा जोङो मोनथिस्लाबनो मोना। बेनिखायनो जोङो बेफोरबायदिनो ससियेल मिडियानि गेजेरजों बा गामिनि गामि एरियानि गेजेरजों खोनाहैनाय लोगो लोगो बेफोरबायदि अनसुंथाइ फैयोबा जोङो गामियारि रायजो राजाफ्रा, आइ आफाफ्रा बयबो गोजोननाय मोनो आङो। सरखारनिसिम बे प्रब्लेमखौ जोबथाय होनो मा खावलायहरनो सानो सोलिफु सरखारसिम? जोंथ' सरखार बिथिंखौ जोङो खावलायहरो। मानोना जोंहा दिनैसिम नैबे दैजों जोङो नासयजानाय बा सिख्रेबजानाया जोङो रानिं बोसोरबा जानो जाबाय। दाजों बे रानिं बोसोरबा जानायनिफ्राय जोङो हायोबा उदाङाव जोंनो थानो लुगैदों। दा उदांखौ माब्रैबा खालामना होगोन सरखार बिथिङा, जोङो बेखौ आसा खालामो अरायबो। माने सरखारा जाय सरखाराव दङ बा रुलिं सरखाराव थादों बा गुबुन गुबुन माबाफ्राव दङ, गासै जयै जोंनि नैबे नाख्रेबजानाय दैखौ जाहाथे। अन्नायनि गेजेरजों प्रटेक्टनि राहा लायोबा जों मोजां मोनगौ आरो। सरखारनिफ्राय मा मा सुबिदा मोनखो? औ, सरखारनिफ्राय जोङो नैबे दानि थानायाव जोङो फार्स्ट हिसाबै जोङो सार्केलनिफ्राय जोङो एसे जानाय लोंनायखौ जों मोनबाय। दा गुबुन डिपार्टमेन्टफोरनिफ्राय मोनथ'वाखै। नै पाब्लिक हेल्थनिफ्राय दै लाबोना होफैथ'बाय आरो बिनिफ्राय बिजेपि सरखारनिफ्राय बिदिनो बिथांमोनहाबो ओरैनो नायफैनायजों लोगोसे दै एरि लाबोग्रोदों, एसे बिस्कुट बिला लाबोग्रोदों। दा बिथांमोनहा होलांदों, जोङो फैफिनगोन, माने जोङो बेखौ ओरैनो नायफैग्रोदोंल'। दा माला फैफिनगोन बे बिथांमोननि साननाय, जोङो दा बेखौ बुंथ'नो हाया। जायखिया बिथांमोनहा बेखौ आसा होलांदों आरो। তাৰমানে আমাৰ ভূটানৰ বাঢ়নী পানীয়ে নামি আহি আমাৰ এই লাখুংৰি এইটো গাঁৱত মানে যিখিনি ক্ষতিগ্ৰস্ত কৰিলে, সম্পূৰ্ণ গাঁৱত যথেষ্ট ক্ষতিসাধন হৈছে। তাৰ ফলত সেই গাঁৱৰ গোটেইখিনি মানুহ আজি আহি এইখন ৰিলিফ কেম্পত আহি আশ্ৰয় লৈছে। আমি আমাৰ ফালৰ পৰা, বিভিএফৰ ফালৰ পৰা যিখিনি পাৰোঁ সাধ্য অনুযায়ী আমি ইয়াতে চাউল, দালি, পানী, বিস্কুট, কিছু আমাৰ মেডিচিন সামগ্ৰী ইয়াতে যোগান ধৰাৰ ব্যৱস্থা আমি কৰিছোঁ। আমি আপোনালোকৰ এই মাধ্যমৰ জৰিয়তে আমি বৰ্তমান ৰুলিং চৰকাৰক আমি আহ্বান জনাম, যিহেতু ইয়াতে চাৰিজন আমি দেখা পালোঁ, চাৰিজন গৰ্ভৱতী মহিলা আছে, প্ৰায় 100জনমান সৰু কেঁচুৱা বাচ্চা আছে, সৰু সৰু বাচ্চা আছে আৰু 200ৰ নিচিনা আমাৰ মেল ফিমেল আছে ইয়াতে। এই মানুহখিনিক, যিহেতু গৰ্ভৱতী মহিলা আছে আৰু সৰু বাচ্ছাৰ সংখ্যাটো বহুত যথেষ্ট, ইহঁতৰ হয়তো দুৰাৰোগ্য ৰোগত যাতে ইহঁতে নপৰে, ইহঁতক চৰকাৰে অতি শীঘ্ৰে ব্যৱস্থা ল'ব লাগে আৰু অতি শীঘ্ৰে চৰকাৰে ইহঁতৰ ৰেচনৰ ব্যৱস্থা যাতে চৰকাৰীভাৱে কৰে, তাৰ কাৰণে আমি আপোনালোকৰ জৰিয়তে আহ্বান জনালোঁ। যোৱা বছৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ইয়াতে আছে, মানে ভালকৈ মানে কিবা ব্যৱস্থা লোৱা নাই, কি ক'ব বিচাৰে? হয়, এই ক্ষেত্ৰত আমি যিহেতু চিএম ছাৰে এইটো ইয়াত আহি ভালকৈ এইখিনি বস্তু পৰিদৰ্শন কৰি গৈছে, তো আজিও এইটো বছৰতো সেই একে দশাই হৈছে, যিহেতু পানীখিনি আহি মানুহখিনি আৰু মানে আশ্ৰয় ল'ব লগা হৈছে আশ্ৰয় শিবিৰত। তো আজি আপোনালোকৰ জৰিয়তে আমি এইখিনি আহ্বান জনাম, তেখেতে যিখিনি বান বা আমাৰ বাঢ়নী পানীখিনি আমাৰ এইটো এৰিয়াত নামি অহাত, আমাৰ এইখিনি এৰিয়াত এনে জেনেৰেলি পানী নহয়, ভূটানৰ পানীখিনি নামি অহাৰ কাৰণেহে আমাৰ ইয়াতে আমি দুৰ্যোগৰ মুখামুখি হ'বলগীয়া হৈছে। তো আপোনালোকৰ জৰিয়তে আমি আহ্বান জনাম, তেখেতে যিখিনি প্ৰতিশ্ৰুতি দিছে সেইখিনি অতি শীঘ্ৰে যাতে পালন কৰে, এইখিনি আমি আহ্বান জনালোঁ। मोनसे गोजोनथाव खौरां, 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11 12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिस स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिस स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङा जासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिस स्कुलाव 11 12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 9954427791आव थोंजों सुलाद लानो हागोन।